रायजोफ्रा एसे आखाइ खबना होयोबा मोजां जायो होननानै बेनिफ्राय नै सारनो सारा जोंहा रेडिअ बिथांनि माथोखौ जों खोनाबाय थायो आरो बेनिफ्राय नै फुंखा महिलानि सारनोबो लाबोदों नैखि आरो लोगोसेनो जोंहा जोंदाव बड'सा सार सानजाथिं दङ बिथांनोबो बावनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे सार बिथांमोनखौ आगोलनि जायगायाव जिरायफिननो थाखायबो जों खावलायफिनदों सासे Kotona jangan mudah ada juga karena hayu ini saya apa harus terima itu yang ada juga kalau ini juga ada yang Allah 2015 oleh dia musudah nane nam langane dia ओरैबायदि जमायदों ओरैबायदि माबादों फैलाव बसुमतारीनि थाखायनो आरो केकेनि थाखायनो बेनिफ्राय महननि थाखायनो जोङो टिभिखौ खुलिबाय थायोमोन फैलाव ओंखारसिगोन दै होननानै दा बे मानसिया दिनै रुंसारि जालांबाय नंगौ मानसिया जोनोम जायोबा सानसे बेलासि थैयो बेखौ नंगौ बेयो जाहैबाय nobody can escape from the lay hands of death होनदों थैनायनिफ्राय रावबो रैखा मोना जोनोम जाब्लानो बे थैखागोन नाथाय थैनायाव अनेक जाहोन दं 16ता खारनाव मानसिया थैयो बेखायनो होनदों बार्थ इज द मेसेन्जार अफ डेथ जोनोम जाब्ला मानसिया थैगोन बेखौ माने बुंदों आरो शेक्सपियाराबो बेखौ बुंदों nobody can escape from the lay hands of death 1970 मायथाइयाव जोनोम जादों बेसेबां बैसो जादों बे मानसिया रुंसारि जानानै जोंखौ लांदां खालामलांबाय आङो दिनै बे बुब्लियाव फैलाव बसुमतारीनि सिया बा बिनि माने आत्माया जाहाथे शान्ति थायो जोंखौ बोर हरो रिंगु दामसा बर'आ जे माने आवगायगासिनो दं दिनै बागुरुम्बा बारदै सिख्ला माने दावस्रि देलाय खेराइ मोसानाय खामानि नार्जारि बेनिफ्राय किरक खाख्लारिमोननि उनाव जोङो फक सिंगार हिसाबै फक मिउजिशियान हिसाबै जों फैलाव बसुमतारीखौ लानो हायो जोङो मुखुथानांगोन बेनिखायनो आङो दहाय हांख्राय बुंनाय बायदि बिटिआर दानि सरकारा माने बिथांनि मुसुखा बानायनायजों लोगोसे बिथांखौ गोजोर खालामनो थाखाय जोङो खावलायनांगौ आरो खावलायनायखौ बिथांमोनहा माबागोन एक्सेप्ट खालामनानै लागोन होननानै आं सानो आरो दिनै फैलाव बसुमतारील' नङा जोंनि बर' हारियाव गोबां माने बेबायदि रिंगु दाबसा हानजानि रिंगु दाबसा माने महरगिरिफोर थैलांबाय दिनै फैगौ 30 मे खालि नै गाबोन समफोर माने All Bodo TV, Radio TV Artists Association, हारिमु आफाद आरो बिटिआर सरकारजों लोगो नांनानै 1955 मायथाइनिफ्राय 1983 मायथाइसिम बड'लेण्ड मुभमेन्ट जाजासिम माने बेसेबां माने जोङो बागुरुम्बा आरो खेराइ आरो बेबायदि बारदै सिख्ला बायदिसिनाखौ बोरै प्रिजार्भेसन खालामबोदों बोरै जोङो भारत दरबारनि 26 जानुवारि आरो उदांस्रि सानाव जोङो बोरै दिन्थिहैनो हादों बेनि गासै जारिमिनखौ बुंखांनानै बिथांमोनहा 30 मे खालि क'क्राझारनि UN कालचारेल कमप्लेक्सआव बिथांमोनहा जथुमनानै सावरायगोन बे मोजां बाथ्रा आरो दिनै बर'नि गाननाय जोमनाय बायदिसिना जानाय लोंनायाबो GI टेग मोनबाय दिनै जोङो माने ओरैबायदि कमेडियानफोर दङ आङो फैलाव बसुमतारीजों आंनो फिननाय नांगौ आं एक्टिं खालामखानायाव मोनसे आं नुदों जे बावहाय माने फैलाव बसुमतारीया इमान अमायि
इमान माबायो बे जमायो जमायनानै फैला मेंडेला बायदि बिराद जमायो बिसोरो आरो फार्स्ट कमेडियान हिसाबै जों बे साथामखौनो सानना लायो फैला मेंडेला आरो माइल'खौ जों साननानै लायो बिनि उनाव होननायाव जेला शुटिं जायो रजेन नार्जारिनि न'आव आं बिराद मिनिबाय बेखौ टिपु नार्जारियाबो खम कमेडियान नङा नोंथांमोननि सावथुन बिथांनि बिराद जमियो बे थाब्ला गतिके जोंनि गेजेराव बिराद कमेडियान दङ आरो फैलाव बसुमतारी बे कमेडियाना दिनै जोंनि समाजनिफ्राय ओंखारलांबाय नाथाय बेनि जिथु कन्ट्रिबिउसन बेनि जिथुनाखि बिहोमा बे बिहोमाखौ जों बावगारनो हानाय नङा आङो 1980 मायथाइयाव बेखौ लानानै आङो मोन 8 बैसागु मेथाइ रेकर्डिं खालामदोंमोन नुनबाथियाव बे एकदम एसेयावनो मिउजिकखौ होनो हायो हारमनिबो दामनानै मिउजिकखौ होनो हायोमोन बियो बेनिफ्राय मबाइल गाबबायहाय आदा फैलाव खानाय गोलावनि बे मेथाइखौ जोङो माने माबादोंमोन आरो बे रेकर्डिं खालामनाय मेथाइखौ आङो सिनेमायाव एमडि प्रडाक्शननि सिनेमायाव आङो होनो हादोंमोन सना बियो मा सिमाङाव नोंथांमोना नायोबा आङो एक्ट्रेसनि बिफा जादोंमोन अय फैलाव बसुमतारीनि गानखौ जों सोदोंमोन बेनिफ्राय थुंगिनाय दारायावबो आङो फैलाव बसुमतारीनि बे रंजालि बैसागोनि मेथाइखौ आङो सोदोंमोन बेनिफ्राय आंनि गुरु बियो फैलाव बसुमतारीया दा फैलाव बसुमतारी थैनाय लोगो लोगो रुंसारि जानाय लोगो लोगो जोंहा आखाइ बायनाय बायदि जादों दहाय जोंहा बे सानसुमाया जिथु खनदों बे फैलाव बसुमतारीनि माखासे ओरैबायदि अमर गीत दं फैलाव बसुमतारीनि माखासेफोर ओरैबायदि गोसोखांथि माखासे बैसागु मेथाइ दङ बेखौ जोङो रैखा खालामनांगोन दिनै जोंल' नङा न'खरनि मानसि दुखु मोननायजों लोगोसे बिथांखौ मोजां मोनग्रा बे ओनसोलनि सिबिनां रायजो राजा बेनिफ्राय गासै समग्र माने बर' जाथिया दिनै फैलाव बसुमतारी रुंसारि जानायाव दुखु फोरमायदों बेनिखायनो आं सानो जे बेहरबारि आउटपस्टनि बिथांमोननि बस्तियाबो हयथ' बिथांमोनहा फैगोन आरो बे बेहरबारि आउटपस्टनि मानसिफोरखौ आं बुंदों যে फैलाव बसुमतारीর जितुनिखि प्रतिभा সেই प्रतिभाকে रक्षणाबेक्षण करार कारणे आपनालोকে पदक्षेप लওক और फैलाव बसुमतारी अकल माने कमेडियन নহয় अकल सिंगार নহয় अकल मिउजिशियान নহয় हि एजन डाइरेक्टर संगीतनि बियो अभिज्ञ एजन व्यक्ति आं होनदों बिथांमोनखौ गतिके बिथांमोनाबो हयथ' असमियानि जायफोरनिखि सिरियाल बानायग्रा दङ बिथांमोनाबो बेखौ गुरुत्व लागोन लास्टआव आङो फैलाव बसुमतारीजों मोनसे लास्ट आङो साक्षात्कार जादों बे मानसिया बेंकआव थांदोंमोन बेंकआव थांनानै नुबाय आङो मानसियाथ' माने हामलं जाखो बेनिफ्राय हे आदा आंहा बेमार जादोंलै होनबाय दहाय बिजिराबो होनबाय जे बे बेमारखौ लानानैनो बियो बगाजुलियाव रंजालि बैसागु गादों लास्ट बिनि रंजालि बैसागु गानाया 16 तारिख आं मिथियो बेनिफ्राय बियो हादिया बेनिफ्राय बे गानो हादिया मानसियानो माने बे बैसागु होनबाथाय फाग्ला जाखायोमोन बियो बेबायदि मानसिखौ जों दिनै गोमानानै लाबाय बेनिखायनो आङो अर्गानाइजिं कमिटि लोगोसे बिटिआर सरकारखौ आं साबायखर बावदों बेजोंनो अन्तत फैलाव बसुमतारीखौ सन्मान होनानै जों बेबायदि एरेन्जमेन्ट खालामनानै जोङो देखायनो हादों जोंनि मानसिखौ जे जोङो गुरुत्व होबाय थायो जोंनि मानसिखौ जे जोङो गुरुत्व होनो रोंगौ बे हिसाबै जोङो एस्टाब्लिश मोनसे खालामनो हादों बेनिखायनो आं सानो न'खरनि जायफोर मानसिफोर दं न'खरनि मानसियाबो साननांगोन जे नंगौ फैलाव बसुमतारी हारसिं नङा बे बागादुनिनिल' मानसि नङा बियो बर' रायजोनिनो मानसि बियो बे खोथाखौ गोसोआव लानानै जोङो अराय फैलाव बसुमतारीखौ जोङो गोजोर खालामनो नाजानांगोन आं बहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आं दाखालि
बेवहाय लाबोखालि आं फैनो इस्लामोन खिन्थु मानिबा मोनसे खारनाव आं फैनो हायाखै खिन्थु आङो फैलाव बसुमतारीनि बिनि बिखायाव बिनि माने गोसोआव आं दंबाय थायो आं बेखौ बोरै माने सारादुखालि बोरै बावहैनो हागोन आं बेबायदि साननानै दंखायोमोन आं ओंखायनो फैगोन होननानै बुंहरखादों आरो दिनै आङो बावफैनो मोनबाय आरो दिनै मोजाङै बेवहाय सावरायनायबो जाबाय मेथाइबो खनबाय बिनि मेथाइखौ गोजोर खालामनो खननायबो जाबाय बेनिखायनो आङो मेनेजिं कमिटिनि आं बिसेसकै कैलाश जे बरगयारी बिथां आरो बिथांनि माने मावथिफारियाखौ साबायखर बावो आरो बे हालानि सिके प्राइमारियानो जा बा लावखाथा एलेखानि मानसियानो जा ओनसोलनि मानसियानो जा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनानै आङो फैलाव बसुमतारीनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो बेखिनिखौ आङो इसोरनि खाथियाव आनान गसाइनि खाथियाव आरज गाबनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति